गिबि मन्थ्रि आरो साराखौ लादों बे जारिमिनारि जथुम्मायाव मा मेसेज होनो रायजो राजाफोरनो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया बे रौतानि बड'लेण्ड फोथाराव गाजा गोमजायै जाफुंसार महर मोनदों। बेखौ नुनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो नैबे जथुम्मायावनो मानगोनां दिपेन बर' बिथाङा आफादगिरि महरै, खोरोमदाव औवारि बिथाङा लेङाइ आफादगिरि महरै आरो खनिन बसुमतारी बिथाङा गाहाय नेहाथारि महरै सायख'जानायखौ जों मिथिनानै गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावो। आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो बिथांमोननो अराय सम हारि सिबिनो अबंलावरिया अराय सम मदद हरबाय थाथों, आं बेखौ अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। बे जथुम्मायाव गिबि खेबनि थाखाय आगोलनि जथुम्माफ्रावबो आसामनि चिफ मिनिस्टारा बाहागो लादोंमोन, नाथाय नैबे जथुम्मायाव बाहागो लानानै बर'नि जारिमिन आरो एबसुनि जारिमिनखौ जोबोद गेबेङै बुंनानै बिथाङा मोनसे रिकगनाइसन आरो मोनसे सनमान एबसुनि फारसे बिथाङा दिन्थिदों आरो बियो एबसुनि जारिमिनाव बेसेबा गिदिर मोनसे देरगाथावना मोनसे बाथ्रा। दा बेनिखायनो जे थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय जेफोर कन्ट्रिबिउसनखौ होबोदों, खामानि मावबोदों, बेनि थाखाय आं साबायखर बावो आरो फैबाय थानाय समाव आरोबाव गोख्रोङै हारि सिबिनाय हाबाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांबाय थागोन, आं बेखौ मिजिंथियो। बेफोर समस्याया लासै लासै जोबस्रांगोन, बारा गोलाव गैला। अलरेडि गोबां समस्या जोब्बाय। जिखिनि आद्रा थानाय समस्या बेखौ मावनो थाखायनो जों राजखान्थियाव फैदों। मा होनदों? दा बेजों लोगोसे रायजो राजाफ्रा बुंदों सासे बिटिआरनि सेक्रेटारि डक्टर एलिजाबेथ गैया बिनि गेजेराव, सारा बेनि बेलायाव मा बुंनो सानो? बियो एकर्ड जानायनि सिगाङावनो कर्टआव कनभिक्ट जाबायमोन, नाथाय बिनि उनावबो जोङो बयबो नाजानानै बिथाङाबो सागानगिरि जादों बे कर्टआव। जोङो दाबो नाजागासिनो दङ, बयबो नाजादों आरो जोङो हास्थायो जे बिथाङा थाबैनो जेलनिफ्राय ओंखारनानै मोनसे समाजजों थानो हानाय थासारियाव फैनांगौ आरो बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव आसाम सरकार, भारत सरकारखौ नारसिनबाय थागोन। नाथाय बेयो आयेननि बेबस्था, बे आयेननि बेबस्थाजों जि मोनसे जुजिनो थाखाय बिबान लादों बेवहाय जों अराय सम मदद होबाय थागोन। बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै गुबुन हारिफ्रा बुंगासिनो दङ, बिनि सायाव गुबुन हारिफ्राथ' होखागोन, मानोना बर' हारिनि मोजांखौथ' गोबाङानो हास्थाया। बे बुब्लियाव बर' हारियासो बुजिनांगोन जे जोङो कसियासलि धैर्य हमनानै मोजाङै आवगायलांनांगोन आरो जोंनि थांखियाव सहैनो थाखाय बयबो खौसे जानांगोन। दा गुबुन हारियाथ' बायदिसिना खोथा बुङो, नाथाय बर' हारियावबो बुंग्रा दङ ना, बेखौ मा खालामनो? गतिके बर' हारिनि जे एना एनिया जोबोब्ला गुबुन हारिनि सुथुरखौ गिनांगौ दङ होननानै आं साना। आरो बेजों लोगोसे सार जों नुनो मोनदों जेरै तामुलपुर जिल्ला बे जाना थांबाय, दा जिल्ला गैला बोखारथ'बाय होनना खोनानो मोनदों। दा बेजों लोगोसे जोंनि बिटिआरआवहाय मोननै जिल्लाया सोसनजानाय जाबाय, गहपुर आरो सनितपुर। दा बेनि बेलायाव रायजो राजाफ्रा गोबां कनफिउस जादों, ओरैनो खुगाजों बुंफ्लानाय ना गोमारनाय होननानै, बेनि बेलायाव सार मा बुङो? बेबायदि प्रश्नफोरखौ सोंबा बारा थिग जाया, मानोना नोंसोरबो मोजां मिथिगोन, नोंसोरसो रायजोफोरखौ कनफिउस खालामनो नागिरदों। रायजोफोरखौ कनफिउस खालामनो नाङा, मानोना बियो मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दङ। दा बेखौ नटिफिकेसन ओंखारबाय माबाय, बिनि उनाव बेफोर प्रश्नआनो थानो नाङा। दा जेला नोंसोरो बेबायदि कुइसनफोरखौ सोरबा सोंनानै होयो, दा बेबायदियाव रायजो राजाफ्रा कनफिउस जायो। दा मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दङ आरो जालांबाय थागोन। दा नंखायनो पजिटिभ लाइनाव सिन्था खालाम, पजिटिभ बाथ्राफोरखौ फोसाव। माने रावबो सिगां सिरियाव गैयै एबा सोरबा नाबां जाबां बुंनाय बाथ्राफोरखौबो फोसावनानै हारियाव मेडियायाबो गुलाय गुजाय खालामनो नाङा। जायफोर नेगेटिभ बाथ्रा बुंग्रा बेखौ बारा जागा होनो नाङा, मानोना क्रिटिसिजिमा थायो, खिन्थु जोंनि हारि बायदियाव एसेबां मानसि थैनानै दिनै बिएससि बिटिसि बिटिआर मोनबाय, बेवहाय साफा सानै मानसिफ्रा नाबां जाबां खोथा बुंनायानो दिनै हारियाव कनफिउस लाबोयो। जोंनि मावनाया कनफिउस लाबोआखै, जोङो बिटिआराव हाबनो थांगासिनो दङ। सनितपुर बिस्वनाथआव हा मोनगोन, हा मोनगासिनो दङ। कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ, स्कुलफ्राबो प्रभिन्सियेलाइज जागोन। मोनफ्रोमबो दिनै मोनसेनि उनाव मोनसे जागासिनो दङ। नाथाय सोरबा साफा सानै मानसिफ्रा गोनो गोथो खोथा बुङो आरो बेखौनो लानानै उल्थां फाल्थां मिडियायाव ओंखारनायाव रायजो राजाफ्रा एसे कनफिउस जायो। बिनि थाखाय मिडियाफ्रा बिराद प्रसार खालाम, जाय लाइमोनफ्रा फेग्रा मुवा बाहायदों बिसोरखौ मिडियाया फोसाव, बिसोरनि नामखौ फोसाव।
आरो बिसोरखौ मिडियायानो बांसिन टारगेट खालाम जे जोंथ' बुंबाय थाबाय बर' दैदेनगिरि बर' आफादफ्रा गोदोनिफ्राय बुंबोदों जौ जुवाया जोबनांगौ दा नंखायनो बेखौ बबे बबे जायगायाव जौ जुवाया सोलिगासिनो दङ बेखौ मिडियाफ्रा टारगेट खालामनानै हाइलाइट खालामनांगौ दाख्लै बावै क'क्राझाराव जुवा होदों बेखौ आं खुनु मिडियायाव नुवाखै जोङो बन्द' खालामनो थिनदों नाथाय खुनु मिडियाया लिराखै आरो बेफोरबायदि मानसियानो माबा मोनसे बुङोबा मिडियाफ्रा बिराद गिदिर गिदिर फोसावो दा नंखायनो मिडियायाबो बे रलखौ लादो आं खावलायो आरो बबेयाव जौ जुवा बायदिसिना गाज्रि थासारि जादों बेखौ हाइलाइट खालाम लोगो लोगो जों बेखौ बन्द' खालामनो थाखाय टारगेट लागोन